finish na ba? Boy bata ya? Ha? Boy bata ko ndak? Sayang, gua main ada. Itu berleri, seri. खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव फिन खनसेबा बरायनाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दङ भगबाननि अननायाव ओमफ्रायो आं दिनैहाय गामियाव न' खाथियाव हाबा जादों बेवहायनो थांगासिनो आं दा थाबायलांगासिनो जोंनि न'नि बारा गोजान नङा ओमफ्राय ससे थाबायबानो मोनो ओमफ्राय दा थांगासिनो नायलांबाय थादो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ ओमफ्रायो भिडिअआ एसे गोलाव जागोन नायलांबाय थादो जोबजासे लोगोफोर हिन्जाव गोदान लायनायाव नै बायदिसिना नांगौ मुवाफोरखौ लाखाजोब्बाय बिसोरो ओमफ्राय रेडि लाजोब्बाय थिंख्लिबो बानबाय ओमफ्रायो दा बिसोरो हिन्जाव गोदान लायनो ओंखारबाय आरोखि ना ओमफ्राय माने हौवा गोदाननि बिमा बिफाजों एसे सनमान लादों बिसोरो बाथौआवबो सनमान लाबाय आरोखि ना थांनायनि सिगां ओंखारबोनो बिदि सनमान लाखांनानै माने बिसोरो हिन्जाव गोदान लायनो थांनोसै हौवा गोदाननि बिमाया माने हिन्जाव गोदान लायनो थांग्राफोरखौ माने दै सान्थि सारनानै हरबाय आरोखि ना बाथौनिफ्राय बिसोरखौ जाहाथे मोजाङै सफैयो आरो मोजाङै सफैफिनो लानानै
हिन्जाव गोदान लायग्राफ्रा गारियाव गाखोबाय ओमफ्रायो दा बिसोरो थांसिगोन बिसोरखौ बिदाय होसिगोन आरो ओमफ्राय नैबे आब'आना गारि सिगाङाव गाखोनाया बाजैरिया एक्ट्रेसनि बिबाजै जायो आरो बेयो बिबाजै असे बिदानि हिन्जाव ओमफ्राय नै दा हिन्जाव गोदान लायग्राफोराबो सफैबाय ओमफ्रायो हौवा गोदान लागोआ जोङो माने लामायाव नेगासिनो हिन्जाव गोदाना सफैबाय बे जोंनि गसाइनि सिना बाथौ खेराइ ओमफ्राय गारजा होग्रा ओमफ्राय नैबे गासैबोहाय हिन्जाव गोदान लागोनि आरो हिन्जाव गोदानजों फैफादों ओंखाम जाग्रा बाजैनि फिसाजो बियो गथ'आ जाखांबाय आदामोनहा जायाखै